गिबियाव खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा मोनसे मोजां खौरां होननानै जों बुंनांगोन जे जोंनि मोनसे समनि जोंहा बिएलटिनि दैदेनगिरि, मोनसे समनि बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो मोनसे समनि बिटिसिनि जोंहा लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां जोंहा काम्पा बरगयारी बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोआव बिथाङा गाबोन थामहिनबा 8 फेब्रुवारि 2028 इं अक्ट'खालि बिथाङा जोंनि दोलोआव हाबनायनि बे साखाफाराया दिनै सोलिगासिनो दं आरो जोङो बिथांनि जे हाबनो बा जोंजों आखाइ हमनो नागिरनाय बे बाथ्राखौ लानानै जोङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे जोङो फोसावनो जों सिगांदों जे जोङो खोब गोजोननाय जोङो जासिगोन। जोङो बिथांखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि दोलोनिफ्राय जों बिथांखौ बरायनाय जासिगोन। मानो होनोब्ला जे मोनसे समाव बिथाङा बर' जाथिनि थाखाय सोमावसारबोनानै थांनाय 2003 मायथाइयाव बिथाङा बिटिसि गोरोबथा खालामनायावबो गोख्रों बिफाव लादोंमोन आरो बिथाङा फैयै फैयै राजखान्थियावबो लेङाइ आफादगिरि महरै बिथाङाबो बिबान मावनानै खामानि मावबोदों आरो लोगोसे थांनाय बिटिसि सरकाराव बिथाङा सासे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरैबो बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बिथाङा दिनैहाय जथेस्थ' राजनितियाव राजनिति बिथिङाव बिथाङा गोख्रों मोनसे बिफाव लानानै खामानि मावबाय थादोंमोन आरो दिनैहाय फैयै फैयै बिथांमोननि दोलोआव माबा मोनसे जेंना थानायनि थाखाय गोरोबलायैनि मोनसे थासारि फैनायनि थाखाय निसय बिथाङा बिपिएफ दोलोआव थानानै खामानि मावनो मोनसे थासारि मोनैखाय दिनै इउपिपिएल दोलोनि सरकार थामहिनबा मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे सरकार इउपिपिएलनि जे सरकार बे सरकारखौ बिथाङा मोजां मोननानै आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि आदर्श आरो सानस्रिखौ मोजां मोननानै बिथाङा जोंनि दोलोसिम बिथाङा खर' गंग्लायनाय बा जोंनि दोलोआव हाबनो नागिरनाय बे बाथ्राखौ जोङो खौरांखौ मोननानै जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांनि जे जोंनि दोलोआव आखाइ हमफैनो नागिरनाय बेखौ जोङो गाबोन जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 12 नं चिरां दुवार समष्टिनि सिङाव नैबे थाइखाजुरा गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो बिथांखौ गाजा गोमजायै बरायनो जोङो थांखि लादों। जोङो 1 रिंगायाव बिथांखौ जोङो बरायनो जोङो सिगांदों आरो जोङो मिथिनो मोनदों जे बिथांनि बिपिएफ दोलोनिफ्राय जोंनि 12 नं चिरां दुवार समष्टिनिफ्राय 400निख्रुइ बांसिन बिथांमोननि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा बाहागो लाफैनानै जोंजों आखाइ हमफैगोन आरो इयुननि समावबो आरो थाबोनाय माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांजों निस्सय बाहागो लानानै जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैगोन जों बेखौ मिजिं खालामो आसा खालामो बिथांखौ जोङो बरायगोन आरो गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर जासिगोन। मानो होनोब्ला फैबाय थानाय समाव जोङो बे बिटिआर सरकारखौ बा जोंनि थांनाय 2020 मायथाइनि जे बिटिआर गोजोन गोरोबथा बिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौबा जों खौसे जानांगोन। खौसेनि गेजेरजों जोंनि इयुनखौ जोङो थि खालामनो हानाय बेबादि थासारिखौ जों निसय खालामनांगोन आरो बिथाङा बे नोजोर आरो थांखिखौ लानानैनो निसय जोंनि दोलोआव हाबफैदों आरो इयुनाव जों ज' जोङो खौसे खामानि मावलांनानै जोंनि गिदिरथार जे जोंनि न'खर समाज हादोर ओनसोल आरो हादोर दानायनि जे थांखि आरो नोजोर बेखौ जोङो जयैनो मावफुंनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो।